Krishnaफोर गुड मर्निं फुंबिलि बायदिसिना खोनाबाव हरबाय आसा खालामो सानफ्रोमबो मोजां दङ आंबो एसे दङ मोजां बायदि फुंजानि खालामनानै फुङो जेरै फुंजानि फुंजानि खालामनानै गोबां बायदि फुंजानि आरो फुंजानि खालामनानै खालामनानै कृष्णाफोर दिनै फुरा अखा हागासिनो आरोखि दासो बिराद लखबनाय बायदि अखा हाखांबाय ओमफ्राय सिखारासै जोंबो अखा हानायखाय थाबखौनो उन्दुबाय थाबाय 7:30 जालायलायबाय आरोखि ओमफ्राय नै जोंना थाइजौआ ओरैबायदि सिरिनाय बायदि सिरिजोबखालायबाय थाइजौआ नायनाय जा सिरिखायो थाइजौआ ओरैबायदि सिरिबाय खनना लागासिनो आं बेखौ दा नै बेसे मोनखाबाय नै खनखांबाय बेसे मोनखाबाय सुनानै फुरा गामलासे ज' जाखाबाय मोजां सुनानै लाखाबाय आङो गाबोनथ' आमथिसुवा थागोन ना थाना दंबावो आरो फिथाइया जानो नै जा फिसा फिसा बिराद थाइखादों ओमफ्राय बै एसे गिदिर गिदिराथ' गैलायानो जोब्बाय नै ओं थाइजौ खनदां नै जा आंगुर बायदि फिसा फिसा दङ थोरोसो बांद्राय देरा आरो बेना जानो बिराद गोथाव मोदोमलायो ओमफ्राय बैनाबो गोथावमोन ओमफ्राय गैला सिरि जोब्बाय बिराद थाइखादोंमोन थाइजौआलाय गैला माइ गायनोसै ओरैबायदि गोसो गायनो नागिरबाय ओंखारलाबोखायो जाला होननायसो लामायानो नायजाला सयथि माइ गायहैनांगौ लामाया जोंना नै बिदिसो जाबाय खम अननाय बियो सरखारफोर एसे नायहरदो नै जोंनो मथावरिसोमोन बियो गोजौ स्रां स्रां गोदो ट्रेक्टरबो खारबाय थानाय जायो नालाय जाला नायनाय लामायानो बिराद खस्थ' आरोखि थांनांगौआनो ইউটিউবার সাবস্ক্রাইব করে দিবা ইউটিউবার তো সাইড পিনি দে দেখা পাবো আপনার যা কোন পালি গাড়ীব অ দূৰত না ভাত তাত লৈ আহিছে চব नै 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 बाव आयौ डेन्जारासो हाय सयथिबो गैला हनै बेयावनो गायनांगौ जोंना लामायानो नै बिदि थांनांसिगोनदां जोंहा हबैनो थांसै आयौ बेयावनो गायनांगौ माइया नै जोंना इलाय हायदै माइ गायनो फैबाय नै जोंबो जोंना घन्टा हिसाबसोहाय हाजिराया नायजानोसै 9:30 जाखानोसै जारला आयदै मेंग्रोबोबायसो माथो माइ गायनांगौआनो गायनो हागोन दा होननाय जानोसै जि गंनायनि प्रेक्टिससो खालामबोबाय आं मैया मेवाइ जासो गारनानै जा थे मोनबाय उदैया नै मालाय बोहैलाजोबदोंसो ना मावा गिदिंलाबायो बिदियाव बेहाबा सोरनि जाखो आसोला खोथिया रोगानो फैदोंहाय हनै मालाय हो बैसिम बै हालेवनाय बे गोमोन गोमोन नुनाया बेसिम बे सुरलासेल' जाबायगोन दाना आवगाव सुरलानै बानायोमोन ट्रेक्टर एवनानै माथो जि अखासो फैफिनगौ थैगोनहाय अखायाव हो मानो ए
बे मैयानो माबा खानाय ना ओमफ्राय मैयानि एवखानायमोन जोङो बै गोदानाव गायनोसै ना बावनो गायबावनोसै दे बेखौनो लाग्रोसै होनबालाय आबैमोनहा गायना लाग्रोसै नै गायनो माइ गायसै बिराद गोबाव जाबायमोनहाय आयौ 4 बोसोरसो जाबायना होनबाय औ आरो खोम गोनां बोसोराव खनसे बै जोंनियाव गायनायल' मानोथो लिंहराखै लिंहरबानो जायोमोन ना आंहाबो आन्दायलायलांबायसो आन्दायलायलांबाय आंहाबो दाखालि गायनो होनखादोंमोन बे बाजैया ओमफ्राय आंहाबो देर बिगा माइ गायनायाव अखा हाना होलायबाय जारला नै थिं बाजैमोन फुनानै दङ माइ फुनानै दङ बाजैमोन अखा हाबाथाय खामानियानो एरा ओरैनो अखा हाना होबाय जिनो नै सासे सिजालायबावदोंसो आसोला आयो जारलासो दा माइ गायनाया फैफिनबायबो आङो माने जा अखा खोरोमबायना गुरुं गारां होनबाय ओमफ्राय आङो एसे गिनाय मोनोहाय अखा खोरोमबाथाय जिनो अखा माबा अर जोंनाय बायदि मोनलायबाय गिनानै फैबाय आङो आं फैग्रोबाय ओमफ्रायसो माइबो माबा आलासिबो जाहैनांगौ नालाय बिनानावनाव जोंखोलमनि मोनाव ओंखायनो फैग्रोबाय आङो टाइमाबो जाखाबाय 10:30 बारखाबायमोन आं दहाय खननाय थाइजौखौसो जानानै थाङो बिराद गोदैखा बै थाइजौ आंगुर बायदिया जोंना फिसा फिसाया माइ एसे बेजेबो दं नालाय हाबाथाय जेबो मोननो नागिरखाया आरो सोबबासो मोजां 11 बारलायलायखाबाय दुगैनानै थांसै अखायाबो जा खोरोमलाबायबाय जि गिनाय मोनबाय आङो अखाबो जा हाबाय अखाबो जा खोरोमबाय गिनो ओंखारथारो हाया अखा खोरोमबाथाय